गाबोन 1 मे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 35थि थैनाय सान रुंसारि सान। बे सानखौ 1990 मायथाइनि उननिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' माहारिया बिथांखौ मान बावनानै अरायबो फालिबोदों। गाबोनबो बिथांनि जोनोम जायगा क'क्राझारनिफ्राय बरागारिनिफ्राय लानानै सारा आसाम नाङैनो आरो भारतनि गुबुन गुबुन जायगायाव बेखौ फालिनाय जागोन। नाथाय गाबोननि साना जोबोद स्पेसियेल, मानोना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जायखौ बर' माहारिया गावनि बिफा महरै गनायनानै लादों आरो बिथांनि नोजोर आरो बिथांनि जि मोनसे जोंनो होलांनाय बिथांखि, बेजोंनो इयुन जोलैया बर' माहारिखौ मुलुगाव गेरेमसा माहारि महरै गायसननो, बर' माहारिनि राव थुनलाइ हारिमु थामोनथा सिनायथि गासैखौबो रैखाथि होनो थाखाय आन्थोरजयै सोमावसारबोदों आरो दासिम मोनथाम गोरोबथा जोङो मोननो हाबाय। बिथाङा 1987 मायथाइनि 2 मार्चआव आलादा रायजो बिनानै जि मोनसे राजखान्थि सोमावसारनायखौ जागायदोंमोन, बै समावनो फैनानै दिल्लीनि ब'ध क्लाबाव भारतनि जि नेशनेल केपिटेल बेवहायबो बिथाङा सोमावसारनायखौ जागायदोंमोन आरो बिथांनि जि मोनसे इयुन नोजोर आरो मोनसे सिमां लानानै माहारिनि थाखाय सोमावसारनायखौ जागायदोंमोन, बियो मोनसेनि उनाव मोनसे फिथाइ थायदोंमोन आरो देग्लाय बोसोराव बिथाङा रुंसारि जानायनि 35 बोसोरनि उनाव देग्लाय बोसोराव भारत सरकारनिफ्राय भारतनि नखर मन्थ्रि बिथांनि नुजाथिनायाव गाहाय आलासि महरै गाबोन गोदान दिल्लीयाव बिथांनि मुङै मोनसे लामा बेखेवगोन। आसामनिफ्राय जों मिथिनाय बादिब्ला गपिनाथ बरदलै बिथांनि उनाव नैथि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव मोनसे लामा बेखेवनाय जागोन आरो बेजों लोगोसे बे सेम लामा जि लामाया कैलाश कल'नियाव दङ, बे लामायावनो बिनि मोनसे सकआव एबा बिनि मोनसे स्कुवेराव बेवहाय बड'फानि मुसुखा 9 फिटनि मोनसे मुसुखा गायसननाय जागोन आरो बेखौबो भारतनि नखर मन्थ्रि मानगोनां अमित शाह बिथाङानो बेखेवगोन आरो बिनि उनाव बेवहाय कैलाश कल'नि पार्कआवनो मोनसे सुबुं गौमायाव बिथाङा बाहागो लागोन। गाबोननि सानखौ जों बयबो जारिमिनारि सान होननानै लादों। दा बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा सारा आसाम नाङै आरो वेस्ट बेंगल गुबुन गुबुन जायगायाव 5 लाख मोनाबिलियाव आलारि बाथि सावनाय हाबाफारि लादों होननानै मिथिनो मोन्दों। आसामनि गासै 16 गुबुन गुबुन थावनियाव एबा जायगायाव दिल्लीयाव जानाय प्रग्रामखौ डाइरेक्ट लाइभ स्ट्रिमिंनि गेजेरजों दिन्थिनाय जागोन। दा बे गासैबो हाबाफारिखौ बिटिआर सरकाराबो जोङो बेवहाय मदद होदों आरो बाहागो लादों। आं मिजिंथिदों जोंनि गासैबो दुलाराय रायजो राजाफ्रा, बर' आइ आफा बिदा फंबाय बयबो बेवहाय बाहागो लागोन आरो बड'फानि मुङाव जों बयबो गाबोनो बिबार बावगोन, आर'ज गाबगोन आरो लोगोसे जोंनि माहारिनि जि मोनसे गोग्गानायनि मोनसे सम, जोंनि माहारिनि जि मोनसे रंजानायनि सम, जे बर' माहारिया दिनैनिफ्राय 40 बोसोर 50 बोसोर सिगाङाव सोमावसारजेनदोंमोन, नाथाय गुसुं समनि गेजेरावनो बर' माहारिया गावनि सिनायथि, गावनि थामोनथा, गावनि राव थुनलाइ गासैखौबो गायसननो हाबाय। आङो बे समाव जोंनि मुंख्लंफोरनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों, आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावदों। सुजित नार्जारि बिथांनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावदों। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, माहारिखौ मुलुगाव मोनसे गेरेमसा माहारि महरै गायसननो थाखाय बड'फानि जि आगान सुरजेननाय, बियो दिनै मोगथां महर मोनबाय आरो फैबाय थानाय समाव इयुन जोलैयाबो जि माहारिबाद आरो हारिनि फारसे अराय सांग्रां जानानै हारिखौ सिबिलांगोन। बिनि थाखाय गाबोननि थासारिखौ जोङो आरोबाव गोग्गोम आरो बर' माहारिनि जि सिनायथि बेखौ मुलुगाव गायसननो थाखाय एबा भारत हादराव गायसननो थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बै समावनो माखासे खामानिफोरखौ मावलांदोंमोन आरो बिथांनि जि
इयुन नोजोर एबा सिमां जे बुहुमाव बर'फोरखौ गावनि सिनायथि आरो थामोनथाखो लानानै गोथां हारि महरै गायसननाय बेखौनो सं दाननानै गोबां खामानिफोरखौ मावनाय जायो आरो बे हिसाबै दिनै बड'फानि जि कन्ट्रिबिउसन बर'फोरनि थाखाय ट्राइबेल माहारिनि थाखाय सुबुं माहारिनि थाखाय बियो रावजोंबो रुजुजाया जायनि थाखाय दिनै भारत हादरनि नेशनेल लिडारशिप एबा नेशनेल लिडारफ्राबो बिथांखौ रिकगनिसन होदों माखासे दाननि सिगां दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि मुङाव भारत रत्न फोसावनो थाखाय बिथांमोना खावलायदोंमोन आरो बे एखे समावनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि मुङाव दोंसे लामा बिनानै आर'जलाइ होदोंमोन आरो बे आर'जलाइयावनो जोङो बिटिआर सरकारनिफ्रायबो एखे आर'जलाइ गांसे होफादेरदोंमोन आरो बेखौनो लानानै उनाव जोङो आसामनि चिफ मिनिस्टार बिथां आरो लोगोसे जोंनि भारतनि नखर मन्थ्रि बिथांजों सावरायनायाव बिथांमोना बेखौ एक्सेप्ट खालामदों आरो मोनसे सम दङमोन भारतनि जायफोर खुंगिरि एबा दैदेनगिरि बिथांमोना रोजा रोजा जिखिनि जोंहा हारि हारिसाफोर दङ बिथांमोनखौ नायसनजोबनो हायाखैमोन नाथाय दिनै जाय दैदेनगिरि बिथांमोना दङ दा बिथांमोना मोनसे इनक्लुसिभ पलिटिक्स जायखौ भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा सबके साथ सबके बिकास होननानै बुंदों बे मोनसे खान्थिजों बिथांमोना दावगादों आरो जोंबो एनडिएनि बेवहाय पार्टनार हिसाबै एबा एलाइ हिसाबै दिनै जोंनि खोथाफोरखौबो बिथांमोना खोनासङो दा बे हिसाबैनो जों सान्दों जे बड'लेण्डआव जोङो गोबां फसंथानफोर बिदों बड'लेण्डआव जों गोबां अनुस्थानफोर बिदों नाथाय दिल्लीयाव जाहाथे गासैबो बेवहाय भारतनिल' नङा इन्टारनेशनेल कमिउनिटिनिबो सुबुंफ्रा थांलाय फैलाय खालामो दा बेबायदि जायगायाव जोंनि सासे गेदेमानि मुङाव दोंसे लामा थानाय बेबायदि जायगायाव जोंनि सासे बर' हारिनि बयनिख्रुइबो जौसिन मासियाव थानाय बड'फानि मुसुखा मोनसे गायसननाय बे हाबाफारिया जोंनि हारिनि मानदान्दाखौ गोजौआव लांगोन बेखौ जोङो हास्थायदोंमोन आरो बे हिसाबैनो दिनै बेखौ मोननो हानानै गमामायैनो आं गोसो गोरबोनिफ्राय जोबोद गोजोननाय मोन्दों आरो सासे बर' फिसा हिसाबै जोबोद गोग्गानाय मोन्दों मानोना रोजा रोजा हारि माहारि दङ बिथांमोना बेबायदि मोनसे रिकगनिसनखौ मोननो हायाखै नाथाय बर' माहारिया बेखौ मोननो हाबाय बेवहाय जोङो जोबोद गोजोननाय आरो गोग्गानाय मोन्दों